हेलौ लोगोफोर, दान्दिसे नुजाफैलायबाय नै ओरैनो गोदाव सोरावथार। एक्सुवेलि आंनि बे इउटुब चेनेल खुलिनाया बहुत बोसोर जाबाय, बेसेबांबा पुराना बियो। लोगोफ्रा रावबो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंना बिदिनो थालांगासिनो। गोबावसै, बेसेबांबा बोसोर सिगाङावनो खुलिनायमोन। बिदिनो मा खालामगोन मा मागोन मोनो आरोना। ग्र'आनो जाला माथो आंना दासिमबो। सिगांनिफ्राय आं माने मोजां गोसो होआसैना, नाजानायबा जागौमोनदां खिजानि आंनाबो। चेनेलानो मनिटाइज जायासै। कन्टेन्ट लाबोनो हायिनि थाखायनो बिदि जाबाय आरो लोगोफोर। मोजां कन्टेन्ट लाबोनो हाबासो नायोना मानसिफोराबो। दा आंनाव जेबोआनो गैया, बेनिखायनो दा बेफोरबायदि माने भिडिअ बानायना हगारलाबायसै आं। गैला, बोराय नुग्रा जाथारबाय माथो। कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर, माबोरैहाय माने माबायदि कन्टेन्ट लाबोबाथाय माने मोजाङै बांसिन ग्र' साबसिन माने हामसिन लाबोबाथाय जायो। नोंथांमोनहा खिन्थाहरदो, कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर।